खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी सोहोरमानि बर'आ केन्सार इनस्टिट्यूटआव गावखौ दौलें लागायनानै जिउ फोजोबनानै लादों सासे नार्सआ। मुङा सनिया राजबंशी आरो बिखौ 25 बोसोर बैसोनि बायहाथानि होननानै सिनायथिनो हादों। नाथाय मा जाहोननि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बेबादि हरखाब फोजोबनानै लादों बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै गोथैखौ बोखांहैनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय JNRCआव दैथायहरनाय जायो। जाथायखौ लानानै पुलिसआ नायबिजिरनाय खामानिया दासिमबो सोलिगासिनो दङ होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मैयानि सानाव क'क्राझारनि कारिगाव एक्स-BLT मेम'रियेल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे गोसोखां पार्कखौ बड'लेण्डनि गोजोन आरो दावगानायनि थाखाय बारग' BLT सोद्रोमाफोरनि बावसोमनायखौ मान होनो थाखाय जौगाखांहोनाय जादों। बेनि थांखियानो जादों बिसोरनि उनमोन्थाइखौ संरैखा खालामनाय, हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनाय आरो इयुन जोलैफोरखौ बावसोमनाय आरो सिबिनायनि बेसेनजों थुलुंगा होनाय। हमगार्ड निर्मल नार्जारिया डिउटि मावबाय थानाय समावनो सिनाय मोनै गारिजों जौख्लायलांजानानै अबथिरायै जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सिमानि श्रीरामपुर सिमलथाफुआव हरनि समाव 11:30 रिंगासो समाव गावनि डिउटि मावबाय थानाय समावनो हरखाब सिनाय मोनै गारिया उनफारसे सौख्लायलांदों आरो लोगो लोगोनो जायगायाव गोब्राब जोखोम जानानै जिउ गोमायो हमगार्ड निर्मल नार्जारिया। क'क्राझार जिल्ला हमगार्ड गौथुमा जाथायखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे आसाम सोरखारनिसिम निर्मल नार्जारिनो अनसुंथाइ होनो थाखाय खावलायदों। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बिथांखिनि सिङाव गावसुंथा हान्जानि मोनथाम आइजो सोद्रोमाफोरनो साफ्रोमनोबो 10,000 राङारि मदद होनो थाखाय बाक्सा बिधानसभा बियाबनि कदमथलायाव मोनसे फोरबोआरि चेक राननाय हाबाफारि बानजायनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा बियाबनि मोन 3,549 सेल्फ हेल्प ग्रुपनि सा 35,324 सोद्रोमाफ्रा हादोरसा सोरखारजों जागायनाय आइजो गोहोगोरा बिथांखिनि गेजेरजों राङारि मददखौ मोननो हादों। बे हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि, केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो BTCLA लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिजों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे बिथांखिनि गुबै थांखियानो जादों गासै आसामाव आइजोफोरनि दैदेननाय, गाव साख्रि मावनायखौ हेफाजाब होनानै आइजो थुलुंगागिरि, रांखान्थियारि उदांस्रि आरो जिउ खुंनायनि जौगाथायखौ बांहोनाय। गेदेर लामा जाब्रबथायजों सासे आइजोआ गोब्राबैनो जोखोम जादों। गावनि दिगजों फैबाय थानाय सासे आइजोखौ उनथिंजायनिफ्राय गोबारै फैनाय गंसे NL01F1529 नम्बरनि डाम्पार गारिया सौग्रावनायनि जाहोनाव आइजोआ गारिनिफ्राय बारग'नानै लामायाव गोग्लैहैयो। बे जाथायनि दायनिगिरि डाम्पार सालायगिरिया गावखौ बासायनो थाखाय आइजोनि साजोंनो गारिखौ सालायलांनानै खारखोमानो नाजादोंमोन। नाथाय खारखोमानो नाजानाय डाम्पार ड्राइभारखौ राइजोफ्रा होसो होसो हमनो हायो। गारिखौ मोदोम साजोंनो सालायलांनायनि जाहोनाव आइजोआ गोब्राबैनो जोखोम जादों। गोब्राब हालोदाव जायगानि सुबुंफ्रा देहा फाहामसालियाव आइजोखौ दैथायहरनाय जायो। जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसनि हान्जाया दायनिगिरि डाम्पार सालायगिरिखौ हमनो हायो आरो डाम्पार गारिखौबो हमनानै थानायाव लानानै थाङो। गुवाहाटी सोहोरनि बशिष्टआव फिन आरोबाव पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनानै ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। हमनो मोननाय सुबुंखौ नयनमणि कलिता आरो बिखौ सासे ड्राग्सनि फालांगिरि खालामबोबाय थादोंमोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बे हमनो मोननाय सुबुंनिफ्राय खमैबो 5.30 केजि लिरथायनि गान्जाखौ पुलिसआ हमनो हादों। गान्जा फालांगिनि हेंथायै मोनसे गिदिर अपारेसन खालामनायनि गेजेरजों अरां PSनि मोनसे हान्जाया गेलाबिलनिफ्राय 148.80 किल'ग्राम गान्जाखौ बोखांनो हानायजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। फैबाय थानाय जि मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान, बे बाथौ सानजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बरखारुवा गुदि बाथौ आफादनि जिथु 13थि गोथार बाथौ सान लोगोसे गिबि मागो मेला, बे मागो मेलानि थाखाय दिनै जोङो गाहाय खुन्थिया, बे गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जादों। बेवहाय गाहाय खुन्थिया गायसनगिरि हिसाबै जोंहा मोनसे समनि बरमा दखरा एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे बारग' फोरोंगिरि आरो समाज सिबियारि मानव गेदेर नरेन्द्र बर' सार, बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो लिंनानै लाबोदोंमोन। बिथाङा दिनै मोजाङै मोजां दिनैनि जिथु जोंनि फैबाय थानाय जिथु हाबाफारि, बे हाबाफारिनि जिथु गाहाय खुन्थिया, बे खुन्थियाखौ दिनै जोङो गायसनजेननाय जाबाय। बे 7 सानाव जोंहा बायदि हाबाफारिफोर जोङो लानाय जादों। बे 7 साननि थाखाय जोङो बेखौ
खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। धोरोमारि मोनसे सावरायमेल जोंहा साननै प्रग्राम जागोन। सावरायमेला 27 थारिखआव मोनसे सावरायमेल जागोन, लोगोसेनो 29 थारिखआव मोनसे सावरायमेल जागोन। बेनि थाखाय जोङो माखासे जोंनि गोनां जानाय जोंनि आलासिफोर बिथांमोनखौ जोङो अलरेडि जोङो हांख्रायनाय जाखाबाय।